हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउटुब चेनेलावहाय फरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो मोननैसो आपडेट्स भिडिअ लानानै लोगोफोर मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गिबि आपडेटआव दं जोंहा एएम फिल्म प्रडाक्शननि आन्दाराव गोदान मोनसे बड' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो लोगोफोर बे मिउजिक भिडिअआव जों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि गेमस्रि दैमारि बिथांजों लोगोसे लिंसार बसुमतारी बिथांखौ आरो बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों फुंबिलि बसुमतारी आरो जेसि नार्जारी बिथां करिय'ग्राफखौ खालामदों बिग्राय बसुमतारी बिथां आरो सेकेन्ड आपडेटआव दं जोंहा लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो सानदों जानांगौ बर'नि मुंदांखा फावखुंग्रि हेलेना दैमारि बिथाङा मा जादों होनना लोगोफोर मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर हेलेना दैमारि बिथांनि थाम्बनेलाव नुनाय बैफोर गासै फट'फोरा हेलेना दैमारि बिथांनिनो मोनसे आपकामिं बड' मुभिनि सिनफोरसो लोगोफोर बिथांनि बे फैनो गोनां आबुं बर' सावथुननि मुङानो जाहैबाय दाहाल ओमफ्राय लोगोफोर बे सावथुनाव जों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन हेलेना दैमारि बिथांजों लोगोसेनो बर'निनो मुंदांखा फावखुंगुर लिंसार बसुमतारी बिथांखौ आरो बे सावथुनाव जों बिथांमोनजों लोगोसेनो गोबां बर'नि गोदान गोजाम आर्टिस्टफोरखौ जों बे सावथुनाव फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर बे सावथुननि स्ट'रि आरो स्क्रिप्टखौ लिरदों पंकज लाहारी बिथां ओमफ्राय लोगोफोर बे सावथुना ओंखारगोन लेहेर फिल्म प्रडाक्शननि आन्दाराव ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर बे आपकामिं बड' मुभि दाहालखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरनो दाबावदि लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थादो लोगोफोर दिनैनि मोननैसो सर्ट आपडेटआ बेनोमोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदों अब्ला लाइक खालामना होबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपकामिं बड' मुभि आरो मिउजिक भिडिअनि आपडेट्स मोनबाय थानो थाखाय लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं